चिरां जिल्ला सान्तिपुर भिसिडिसिनि सिङाव थानाय सान्तिपुर हिरिम्बापुरि बाथौ गोथार फैलामा 8थि खुंगा लाइमोन बादाखौ दिनै जोबथा फालिदों। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों मुस्रि मनलाल बसुमतारी, गाहाय नेहाथारि, चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो बेजों लोगोसे माननि आलासि महरै नुजाफैदों मुस्रि राजु नार्जारी, फोसावदिं नेहाथारि, मिरु दुलाराय गौथुम बाथौ आफाद। बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो बाथौ धोरोमखौनो सिबिबोगासिनो आरो बे बाथौ धोरोम थानायखायसो बर' हारियाबो दंगासिनो दङ। बाथौ धोरोम गैला बर' हारि गैला, बाथौ धोरोम थाबासो बर' हारिया थागोन। दा बिनि थाखायनो जोङो बाथौ धोरोमखौ जेब्लाबो सिबिनांगौ आरो जेब्लाबो जोङो बजबनानै लानांगौ। समाज फोसाबनांगौआथ' गोबां दङ, गोबां हाबाफारि लानानै जों फोसाबनांगोन। बे समाज फोसाबनायनि हाबायाव बांसिनै जों बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो नाजाबोगासिनो दङ। जेनेबा हमनानै ला दानि जेनाखि मुगा, बे मुगायाव उन्दै उन्दै बैसोआवनो फेग्रा मुवा लानाय, उन्दै बैसोआवनो हाबा लानाय, बेफोरनिखौहाय जों जानगाराव थानो थाखाय जोङो जेब्लाबो बोसोन होयो आरो बे बोसोन बायदियैनो दिनैहाय दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोन बायदियै माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा खोब बुजिनायनि गेजेरजों बिनिफ्राय जानगाराव दङ। अब्लाबो जों हाजोबाखै, गासै 100% जों खालामनो हायाखै, थेवब्लाबो जों सेस्था होगासिनो। मानोना जों दिनैहाय नुदों दासिमबो लाइमोन बैसोनि जेनाखि सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा फेग्रा मुवानिफ्राय जानगाराव थाजोबनो हायाखै आरो। बैसोआव हाबा जानायाथ' खोब समाजाव गाज्रि गोहोम खोख्लैयो। मानो होननानै बुङोब्ला जोंहा मोनसे बाथौआरियाव गोदोनिफ्रायनो मोनसे नियम दंखायो। हौवाब्ला 21 बोसोरब्लासो जोङो हाबा होयो आरो हिनजावसाबा जोङो 18 बोसोरनि गोजौब्लासो जोङो होनाय जायो। हौवासाब्ला 21नि गोजौआव, गाहायावबा होनाय जाया आरो। दा बेबायदिनो जोङो हाबाखौ होनाय जागासिनो दङ। आरो बेबायदिनो जुदि सोरबाफोर लायोब्ला बेवहाय गोबां जेंना फैयो रायजो जानायाव। जेनेबा हिनजावफोरनि खोथा, बायदि रोखोमनि बेमार जानो हागौ। उन्दै बैसोआव हाबा जायोबा जेंनाया गोबां जायो, उन्दै बैसोआव हाबा जायोबा। बेखिनियानो ओरैनो बे जिनिसखौ जोङो बेवहाय जोनोम जानायनिफ्रायनो जोङो बाथौ धोरोमखौनो सिबिबोगासिनो दङ। बेखौ मोनथिया हसियाबाबो जोङो खुलुमबोगासिनो दङ। जोङो गुबुननि जेनेबा प्रल'भन होनाय बेहायबो जोङो थाङाखै दासिमबो। मिथिंगाखौनो जों सिबिबोगासिनो दङ। मिथिंगायानो जोंखौ फोरोंदों बोरै बाथौ। देग्लाय 8थि खेब लाइमोन बादाखौ खुंनाय जादों। दा बे 8थि खेबनि जि लाइमोन बादा, बे लाइमोन बादाखौ खुंनायनि गोबां माखासे जोंहा थांखि दङ। जे फैबाय थानाय जोंनि सान्तिपुर हालामनि जि समाजारि थासारि, जि लाइमोनफोरनि जि माखासे थासारि खुब मोनसे गाज्रि मोनसे अबस्थाजों थांगासिनो दङ। दा बेखौ फोसाबलांनायनि थांखिजों जोङो नैबे हिरिम्बापुरि बाथौ गोथार फैलामनि सिङाव लाइमोन बादाखौ खालामनाय जादों। आरो बे लाइमोन बादानि सिङावनो जोंहा माखासे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियानो जाहैबाय थुनलाइयारि बादायनाय हाबाफारि आरो आर'ज मेथाइ खननाय बादायलायनाय हाबाफारि आरो बेजों लोगोसे जोंहा मोसानाय बादायलायनाय, बे इभेन्ट्सफोरखौ जों लानाय जादों। बे साइन्स एन्ड टेक्न'लजिया दावगानाय लोगो लोगो जि जोंनि गोग्लैसोनाय ओनसोलनि जि लाइमोनफोर, बे लाइमोनफोरा जि बाहाय बिगियान हिसाबै बै मबाइल आरो इन्टारनेट बेफोरखौ बाहाय बिगियान हिसाबै जि गोग्लैसोनाय, जि इडुकेटेड नङै जि सुबुंफोरा बेखौ मोजां मोनसे हाबायाव बाहायनो रोङाखै। दा बिनि थाखायनो जोंनि समाजाव गोबां माखासे गाज्रि थासारि, एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर जानानै फैबाय थायो। दा बेखौ होबथानो थाखायनो जोङो बे हिरिम्बापुरि बाथौ गोथार फैलामनि सिङाव लाइमोन बादा खुंनायनि गेजेरजों गोबां माखासे मोजां मोजां आलासि लेंहरनानै लाइमोनफोरखौ बोसोन होनाय बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। लाइमोनफोरा जे फरायनायजों लोगोसे दिनै साइन्स एन्ड टेक्न'लजिजों खारफानो गोनां जायोब्ला आरो बै माखासे साइन्स एन्ड टेक्न'लजिया दिहुननाय माखासे मुवाफोर, बै मुवाफोरखौ बाहायनायाव जों माबायदि साबधान जानांगौ आरो बोरै बाहायनांगौ, माब्ला बाहायनांगौ, बेखौ जोङो बे
सावरायलायनायनि गेजेरजों जोङो गोबां माखासे बोसोन होनाय जादों। जेरै फरायनाय समाव जोङो मबाइलखौ